खुलुमबाय गासिखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय स' लोगोफोर गासिबो मोजां दंना ओमफ्राय नै दिनै नोंथांमोननि सेराव आं मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैदों बे ब्लग भिडिअआनो जागोन माने दिनैहाय आङो आयंमोना जुखाम बागान दङ आरोना ओमफ्राय बेहाय थांनो ओंखारदों आङो बिनानावजों आंजों थांगोन ओमफ्राय मैया थांनाय हराव माने सोरबा खावनानै लांदों आरोना जुखामखौ ओमफ्राय एसे नायना फैनोसै आरोना बागानखौ आं माने थांखायाखैबो बिराद गोबाव जाबायमोन थाङिया ओमफ्राय बाजिमोन दंहैयो आरोना बिसोरो दिनै खानो थांदों ओमफ्राय दा बिनानावजों आंजों थांनो ओंखारबाय ओमफ्राय आयंमोनाव गाइखेरबो लाबोफानो दङ बेजों लाबोफाखौथ' ओमफ्राय नायहैनोसै होननानै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो होननानै फैबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो एफा खस्थ' खालामनानैसो बे बिफांखौ गायदोंमोन ओमफ्राय बेबायदि सिखावफोराबो मारै खावनो हायोना मालायनि माने जिरादखौ खावनो होनबाथाय बिराद माथो बुंबावनो आरोना खावग्राया खावग्राखा बेखौ बुंनानै आरो जेबो लाब गैखाया आरो मानिखायाबो ना बिसोरलाय ना Semua sana galang, lama galang aja tarik ya. Oh, saya sering kesana sih dia mana? Nani nai. Cái này sự khám phá cái nào mình phải vậy nha. Oke, get. Ada cuma baru kita hanya sampai 6 tribes tak. Karena kita masih 6 tribes nanti biar saya. Oke. Posta. Oh, kanan tu sebab isi orang ada tinggal semua istri. Posta kanan tu nanti. Ada jujur pun semua tu. Ay, lagi tinggal setengah. Masuk. Ay, suka mana? Ibu posta se. Này, quay bắt lại mình phải vậy. Này quay clip thả hả chị ạ? Không là giá hả chị sang mấy kìa? Làm khai đúng đẳng, đây là làm khai này đúng không? Chẳng gì, hát chị lấy hết chứ. Mình không ai này xem mày chúng mềm trem. Ngồi lại thôi sẽ. Ăn khăn này sẽ. Ai đây? Ăn đấy. Nào lấy cho à, bukit yang mana sudah lah. Macam tu bulan apa? Mesti lagi kembangan dia tadi ya. Asal kasih muda.
रोंजोबो Miki hả à chắc cái đó mà đâm cái năm nữa này mấy cái nữa ai quá khạc cái đó ai đây dập xin không mà lấy ít phải mà thay lấy phải thay là nó 이제 캡시에 한번 로사베 맞나? 캡시에 로사베 맞는데. swrba thainya swrba thainya. Kina mana bikau hantar dia bermencel. Asal menjadi kemana? Enggak dia lang ngagul. Lehe bayi, stay nani. Stay bayi rogul lah dong man. Oh, galun. Kadang kre? San saya memang kan pede no. Bisa thamai thang kali kan. Mới chính giải này vào nữa rồi. Chính giải khá giúp bài đăng. Ang dini sẽ học phải đứng lên bị hệ. Oमफ्राय जुखाम खाग्राफोरानो सान्दुं गोसाना एकदम जोयोना ओमफ्राय जिरायजोबना दङमोन ओमफ्राय नै भिन्दि गायबावदों ओमफ्राय ओरैहाय थास' दङ ओमफ्राय नै फाथो दङ ओमफ्राय ओरैथिंजाय मा गायदोंथाय बारियावनो फैया नालाय जोंहानि नङा दे माने आयं लाहानिसो आरोना बियो बारिया लेस्रा गायदों ओमफ्राय नै मैगंफोरा हाग्रा जाजोबनानै दङ ओरैथिंजाय फालौबो गायदों ओमफ्राय ओइथिंजाय सब जुखाम बागान गोजा ओमफ्राय माने जुखामखौ फाना आरोना जा माने अमा दोङोलै अमानो होयो आरोना देरनानै
इथिंजाय खाजोब्बाय गैला ओरैथिंजायसो दङमोन थांथ'ला आङो सान्दुं गोसाथार थांसै बेखिनियानो आरोना थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामलायदो लोगोफोर बाय बाय उनाव लोगो मोनफिनसिगोन जुखाम लानानै फैबाय आं ओमफ्राय नै गोलोमजोब्बाय थाइनै लानानै फैबाय नै जुखामखौ ओमफ्राय थांसै दा सान्दुं गोसाथार जोजोब्बायना ओमफ्राय जुखाम खाग्राफोराबो मेंनानै जिरायनासो दं मार जोयोलै बियो नै इदिया एकदम नालाय गोजौ गोजौ जाजोबदो नै नुहुरला